बिफा देहाखौ नों बारा मोनथारबाय नामा? औ बिमा बारा मोनथारदों। जौखौनो दालों ओंखारथारदोंमोन आङो बारा लोङो नालाय। औ बिमा बारा मोनथारदों। जौखौनो दालों होनबाबो लोङो नालाय दाना जौजोंनो नाख्रेबजाबाय। बिमा आं सुदेम फिसाखौसो नायगौमोन गोसो मोनस्रा फन हरलाय। बिफा नों मानो बिदि बुङो? नों गैयाबा सोरजों थानांगौ आंलाय? आं फन हरनि र' नानि सुदेमनो। बेरे फुंजानि सोरनि फन फैलायखोब्रा? ओइ सुदेम आच्छा बे गाबज्रिनायखौ खोनाना खोनायाखै जाखोब्रा? बेरे फुंजानि मा जालायखो बेलाय? औ मा जादों? मानोबा गाबज्रिदोंमोन? मानोबा गाबज्रिनोसो होनबावबाय? दानो रुजानो देगोन आं। बे फन फैनायखौ खोनायाखै नामा? न' सिङावसो जि खनदोंमोन आङो खोनायाखैमोन। हेलौ औ सुदेम आइना? औ आयै आं सुदेम। नै फिसा नोमफाया लोमजानाया बारानिफ्राय बारासो जासिनबाय। जावसिखौ लानानै फैदो। फैसाबो थाइसेबो गैला। नोमफाखौ बिजि सुनाय मुलि जाहोनायावनो जोबजोब्बाय। ओमफ्राय आफाया जौ लोंफिनदोंमोन नामा आयै? जौखौलाय लोंफिनाखैमोन नाथाय मारै बिदि जाखोथाय आंबो मिथियाखिसै। लोंनानै बेमारा जाखारफिनदोंलाय ओंखायसो फन हरदों बियो। र' दे आयै आं दा नोंजामादैनो खोन्थागोन। मा सोर हरामोन आरो मानो हरामोन? माबाहाय नोंहावा लोमजाफिनदोंलायनो बेखौनो आइया लेंहरहरदों। फैसाबो गरसेबो गैयानो। फैसा गैयिखायसो फन हरदों बेमार आजार नायनो? ओरैनोथ' माब्लाबाबो लेंहरखाया। थाखा फैसा नांगौबाल'सो लेंहरो। थाथों थैनो हो। बेनि लोंना जानायखौ आंहा थाखा जावगोनो दरखार गैया। जौखौलाय लोंथ'वाखैमोननो दाखालि बादा होनायनिफ्रायनो। नंखायसो बे नायगौबाखायसो जोंखौ थगायहरदों। हास्राखौ नुफिनाखैबा मारैथो बिदि जाफिनदों बेलाय? नायाबो थाङाबो फैसा थाइसेबो गरसेबो गैया आंनाव। दिदोम नों मानो बिब्दि? मोजांब्लाबो गाज्रिब्लाबो जोंनिनो आइ आफा। जों नायाब्ला सोरथो नायबावनांगौ? आरे नोंनिसो बिमा बिफा आंनिथ' नङाना। थाखा फैसा दंबा नाय। आरो मा नों मिथिगौना नोंनि बिमा बिफाखौ बेमार आजार नायैनो आंहा जिउआव गोरोबसो जासिनबाय। थां सोरनाव थाखा फैसा मोनना नायनाय। आंनाव हले थाइसेबो गैयालै। हासुआ लोंनानै जाफिननायखौ दोरखार गोलैयाखैलै। ओहो आं गाबोनबाबो हारसिङै थांनांसिगोन। बेथ' थांखानाय नङा। बिब्दिब्ला नों थांमारलाना? आं मानो थांनो? आंनिथ' बिमा बिफा नङाना नोंनिसो बिमा बिफा। आरो आं नोंखौ मैयाबो बुंखादोंमोन। नों माबायदि मानसिहाय? न'खराव निदान खैफोद जाब्लाबो एसेबो नायनो मोनथियै। आं होनदों थाङा गावबागाव सिरि सिरि थां। दे होमबालाय। डिस्टार्ब।
सुबुं नों सुबुं नों मानो बिदि जाखो मानो बिदि खालामना लाखो सिखार सुबुं सिखार सिखार मा जाखो मा जाखो मा गाबलायबाय थायो र' थांनि माथो फंबाय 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 सिखार सिखार फंबाय सिखार माथो फंबाय फंबाय सिखार फंबाय सिखार नों मा जाखो फंबाय सिखार बिनानाव फंबायखौ लाबोनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय जेबो नङा आदा खैफोदनि समाव गावजों गाव हेफाजाब होलायनायानो मानसिनि गुबै धोरोम नाथाय बिनानावनि सिनायथियासो बबेनि जाखो सिनाय मोनासै आं नोंखौ आंनि मुङा सुदेम आदा आं थाइसुगुरिनि नाथाय बिनानाव बे आंनि फंबायखौ बेफोरबायदि अबस्थायाव बोरै लोगो मोनफैखो नोङो आं न'आव थांनो होननानैसो फैदोंमोन आदा बेयावनो सुबुंखौ लामायाव नाथाय सुबुङा मानो बिदि जालांखो आदा आंनि फंबाया सासे सिख्लानि थाखायनो सुबुं सुबुं नै साहा लोंफैदों नै दा गुसु जाजोबगोन लोंफैदों औ र' थांगौ आंहाबो ओंखारलांनांसिगौ दा सानजौबाथाय मानसिखौ मोननो नागिरा आरोबा आब'आथ' थांनो देला माला ओंखारलायखो है नोंनि बेवाइ जागोनखौसो लोगो हमहैनो नागिरदां सैया सुखुवा खें खें फन हरबाय थायो मानसियानोथ' मा डिजाइननि जागोन जाखोब्रा आंनिफ्रायसो सिगां लाग्रोसिगोन नामा नोंलाय कारेक्ट आदा नों बुंनाय बाथ्राया सैथो मडार्न जुगनि जाहैबाय गोदान डिजाइना जाखागोन आरो नों बुंदोंना आंखौसो लाग्रोगोन बेथ' 100% नोंबो दाबो लाया नालाय बेखायनो नोंनि खस्थ'खौ नायनो बाबाय आं गथ' जानला मोनला दाबुंबाय दा थानो बबाव थांनो नागिरदों थाबैनो थांना फै न'आव रावबो गैया जागोनलै आदा जागोन थाथ'दो बिदिब्ला सानासो सानजौलायलांबायलै मानसिखौसो मोननाय नंलालै दा
सुबुं नों आंखौ माला लांगोन नोंसिनाव? सुदेम नों माखौ सिन्था खालामबाय थायो सना लांगोन ना आंहा मोनसे साख्रिनि एप्लाइ खालामनांगौ दं बेयाव थांना फैखांबाथाय डाइरेक्ट लाबोखानोसै आं दे मा खालामनांगौ खालामनानै लाखा बे समावनो इयुनाव साख्रि बाख्रिफोर जाबाय बायोब्ला संसार जानायाव गोरलै जानायनि ओइ आंनि सना आंनि जिउ मासे बुजिनानै थोजाम्बा आं गोरलै गथ'बाव नामा दासिमबो बुजिनो रोंलायै माने खायसे सिख्लाफ्रा नों बायदि बुजिना नङा नालाय अ बिदिब्ला नोङो सोरजोंबा मोजां मोनलायनानै बिदि खालामजाफैबाय नामा? सुदेम नों आंखौ बिदि दासान आरो बिदि दाबुं मानोना आंनि मोजां मोननाया नोंनो फार्स्ट नोंनो लास्ट होजाम्बा माखौ मा जालाबायदों आंथ' नोंखौ मा बुङो होननानैसो बुंखादोंमोन ना बेफोरखौ दोनथ' नोंथ' गाबोन गुवाहाटियाव थांगोन ओमफ्राय माब्ला फैफिनगोन? सुदेम गाबोन थांनानै साननैनि उनावनो फैफिनगोन आं नोंखौ गारनानै गोबाव थानो हायालै सना दे बिब्दिब्ला गाबोन थांनायनि सिगां खेबसे लोगो हमलां आंखौ जागोन आंनि सना ओइ आदा नै आं थांनो ओंखारबायमोन एफा खुदाखु ओंखारबायबो जा लोङा हाखु दाखुसो नुबाय नोंहा टाइमा नायगोन बेसेबां जाखो दे फैसाफ्रा हरद' नोंनि बेवाइखौबो लोगो हमलांनांगौ अ साला ओंखायसो हाखु दाखु जालायदों सिख्ला लोगो हमनांगौबा फैसा गैयालै आंहा जाबायलै लेक्सार दा होबाय थासै थाब हरदो दे फैसाया लोगो हमा आंग्रो मा जाबावगोन दे लोगो हमा दे आं र' लायनि आं न' फैसाया आरो मोजां थां मोजाङै फैफिन जागोन आदा मोजाङै थांगोन मोजाङै नोंनि बेवाइखौ लाबोफाखागोन ए सालाखौ खेलायबावदोंसो नोङो मा जाबावगोन बे गथ'जों सुदेम बेसे गोबाव जाखो नों बेयाव नेफैनाया जानायालाय एसे गोबाव जाबायमोन नाथाय नोंखौ नेनानै थानांगौआसो सुबुं नों मिन्थिगौ ना आंदि नोंखौ बेसे गोसो गोरबो जिउ होनानै मोजां मोनो सुदेम सोरथो बुंदों आंनि मोजां मोननाया नोंखौ नंखायो होननानै नों फोथाय आं साननैनि गेजेरावनो फैफिनगोन सुबुं आं थांनाय हराव नोंखौ जोबोर गाज्रि सिमां नुदों नोंलायनो जाबाय सुदेम सिमांनि खोथाखौ सिमाङावनो दोनना जा माब्लाबाबो मोगथाङाव दालाबो जेखुनु जाया आं थांसै थादो होनबा बिनानावा फंबायखौ सिनायखायो नामा? औ आदा सिनायलायोमोन कलेज फ्रेन्डमोन नालाय सुबुं आंखौ निमाहा हो आंनि थाखायनो नों दिनै बेफोरबायदि जानांबाय थाथ'दो आदा सुबुंखौल' मोजाङै जोथोन लादो आंहाबो न'आव बिराद गिदिर खैफोद जानानै दं